Guys, good morning, bread dong. So guys, गोबाव टाइम जाबायमोन भिडिअ बनाया माने मा बनायगोन मा बनाय कन्फ्यूज जागासिनो माने लोगोफोर दाइजों थांनाय नों ओरैबायदि मोनसे जागायाव जेराव गासै हायानो जादों गलापि लोगोफोर जायनि मुङानो जाबाय लोगोफोर पिंक लैंड थ' नोंथांमोन दिनै आंनि भिडिअ ओरैबायदि जागा नुनो मोनगोन ना माने बहुत ही यूनिक आरो लोगोफोर स' नायलांबाय थाबानो जाबाय फ्रेंड्स अपनी जगह में दिल थाम कर बैठे एंड वीडियो को एंजॉय कीजिएगा गाइस एंजॉय तो लेट्स गो गाइस टू पिंक लैंड तो लोगोफोर नै दायो जों सफैबाय गरायसर टाउन ओमफ्राय जों इयाव एसे ओंखाम जानो लानोसै आरोना जिहेतु फुं ओंखाम जाना फैयाखै जों लोगोफोर तो गाइस ये है हमारा होटल जहाँ पर हम अभी खाना खाने वाला है गरायसरनि बाजे होटल बे लोगोफोर बाजे होटल लाइ जों हाबैनोसै जाहैनोसै लोगोफोर दायो जाखांबाय माने ओरैबायदि माने बहुत सिम्पल मोनखानाय लोगोफोर 50 थाखायाव जादों जों अनलि मानो आरो भेज आरोना थ' दायो जों गय जानोसै थांसै सिदा पिंक लैंडजों लोगोफोर अके थ' थौदो तो आखायाव लाबाय गय विथ हिरा एन्ड मति ओमफ्राय दायो सोरसि खुगायाव टाकम जानोसै ओमफ्राय दायो थांनोसै रावना होलांनोसै पिंक लैंडसिम लोगोफोर थ' लेट्स गो ओमफ्राय लोगोफोर नैजा थांबा बि बयस्लानि न'सिम मोनो आरोना स' मालाबा थांनाय जाबा थांगोन जों थ' दिनै थांला तो गाइस फाइनली दायो जों सफैबाय लोगोफोर पिंक लैंडसिम नायना लोगोफोर ओरैबायदि गासिबो गलापि जागायानो दायो जों हाबैगासिनो गारि सोलांगासिनो सिंजा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय तो गाइस नै दायो फाइनली पिंक लैंड माने मा बुंनो आरोना बहुत फेमास जागासिनो पिंक लैंड माने नैबेनि लोगोफोर माने नायलाय मा हाग्रा बियो माने गुलापि आरोना लोगोफोर बिनि थाखाय पिंक लैंड जाबाय माने बे जायगायाव बि हाग्रायानो माने बहुत गुवार जागा माने हमना ला 50-100 बिगासो जागा आवग्रिना दङ बे हाग्रायानो थ' दायो जों बेरायनोसै लोगोफोर बे पिंक लैंडआव माने मा बेरायनो आरोना जेबो बेरायनो जागाबो गैया माने दुब्लिसो नङा होमबा अनलि गुलापि दुब्लि आरोना ओमफ्राय दायो फट' सट थिखांसै इन्स्टाग्रामनि थाखाय स' इन्स्टाग्रामाव आंखौ फल' खालामाखैबा लोगोफोर फल' खालामना लाबानो जाबाय गोरबो खुंगुर सार्च खालामना आरोना लोगोफोर अके स' जाय इन्स्टाग्राम सोलिगासिनो स' फल' खालामना लाबानो जाबाय गोरबो खुंगुर अके ओमफ्राय दायो जोङो बेयाव मोनसे बरिया फट' थिखांसै DSLR गैयाबा आंनि मबाइल दिनै 64 मेगापिक्सेल दङ आंनि मबाइलाव बिदिनो फट' थिखांसै लोगोफोर बेनि जादों आंनि दिनै फैफानाया हेल' मा खबर लेफा ओमफ्राय जुता खुलिना लाबाय आरामसे जनोसै आरोना पुरा नेचारनि आनन्दखौ लासै लोगोफोर पिंक लैंड 1 2 3 गो माने लोगोफोर दायो जों मोनसे सर्ट भिडिअ शुट खालामगासिनो आरोना एखे एसे होबाय ब्लगावनो आङो माने फैगोन फैया जेबो बुंनो हाया होननाय मोनसे सर्ट भिडिअ जों बनायगासिनो वाट्सएपनि थाखाय नङाबा जिखि जायानि थाखाय आरो इन्स्टाग्रामनि थाखायबो नङा होमबा नङा बुं मा नङा जानो नंगौ बेनोथ' थ' बैनाखौ सर्ट भिडिअ बनायना खारानो लोगोफोर माने ओमफ्राय लोगोफोर नैबे जागानो जाबाय मा होनो गासबारि ना गासबारि लोगोफोर नै जोंनि लोगोफ्रा ओइ जादों दे ओइ नै जोंनिया लोगोफ्रा नुजायाखै माने ब्लगाव फैनो लाजियो बिसोरो माने जों गासैबो फैदों 6 जन अके ओमफ्राय हिनजावखा 3 हौवाखा 3 आरोना बेलेग नङा लोगोफोर गासैबो जेबो साना लोगोफोरखौ गासैबो लोगोसो दे नङा होमबा गासैबो लोगोसो कलेजनि लोगो गासैबो जों स' जे बेलेग जेबो साननाङा अके ओमफ्राय आंनि खानाया लोगोफोर लावद्रायजोब्बाय सेस अबस्था गैला आरो मानो खावफि ओंखारदो आं दैखौ दुगैना फैदोंब्रा लोगोफोर दायो जों थांनोसै बे जायगानिफ्राय गोबां फट' थिखांबाय ओमफ्राय फट'फोर फैगासिनो लोगोफोर इन्स्टाग्रामाव धामाका ओमफ्राय बिनि सर्ट भिडिअ फैगासिनो साननैसो उनाव माने इउटुबाव होआबो जानो हानाय माने जायखिजाया स्टेटासनि थाखाय नङाबा इन्स्टाग्रामनि थाखाय बनायदों आरो लोगोफोरा ओमफ्राय निजा गिदिंखौ साखाना निजा लोगोफोर दायो बेसेबां मोनाहांबायना ओरैबायदि मानसि जाबाय लोगोफोरा बारे माने जागोन आरोना 3 जनसो जागोन दायो ओमफ्राय दायो जाबावगोनसो मोनामना जाबाय
गाइस दा जों थांनोसै ओमफ्राय नै जुता गाननोसै माने जोंनि लोगोफ्राबो लिंबाय थाबाय माने गासैबो गोजान गोजान नालाय सोरबा 20 किल'मिटार सोरबा 30 किल'मिटारनि गाइस दा जों थांनोसै स्टप तो गाइस नै दायो सफैबाय न'आव नै खानायफोरा जांगाराव जाजोब्बाय दे माने ओरैबायदि धुला मोनबो फैनायाव माने खानायाव अबस्था गैला आरो ओमफ्राय लोगोफोर मोनसे प्रब्लेम जागासिनो आंनि इउटुबाव माने आपल'ड होनो हायाखै भिडिअखौ माने प्रसेसिंआवनो ओरैबायदि गोबाव लायोना सानसे गाहाम बारलाङो आरो दाखालि मा होनो अंकिता पलनिबो नेक्स्ट भिडिअ मोनसे बनायबावदों लोगोफोरा आं माने आपल'ड होखांबाय दाखालि नाथाय दाबो आपल'ड जानो जायाखै मा जाखो माने आरो नै मोनसे भिडिअखौ आपल'ड होनो हागोन ना हाया आं जेबो बुंनो हाया लोगोफोर आं आपल'डखौ होगोन नाथाय पाब्लिक जागोन ना जाया आं बेखौ एख' बुंनो हाया आरोना स' जुदि नोंथांमोना नै भिडिअखौ नुबाय होनबा पाब्लिक जाबाय होनना मिथिखादों आरोना स' थेंक इउ स' माच थांनाय मोनसे भिडिअनि थाखाय माने सानब्रैनि भितरावनो 200K भिउ मोनदों लोगोफोर स' थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने ओरैबायदि लाभ एन्ड सापर्ट होदों नोंथांमोना बिथांखौ माने आंनि भिडिअखौबो बिथांखौबो माने बहुत माने मोजां नांदों आरोना लोगोफोर बिदि गासैबो खौसेथि जाना बिदिनो मदद होनांगौ नङा होमबा लोगोफोर आं दिनै बे भिडिअखौ बैनांगौ स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक्स एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर एन्सारफोर आंनि चेनेलाव निउ नायगासिनोबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थांबानो जाबाय आरोना स' बिदिनो धामाका धामाका ब्लग फैगासिनो माने ओमफ्राय दिनै ब्लगा बहुद सर्ट जाबाय आरो लोगोफोर 5-6 मिनिटनि जागोन ब्लगा माने सर्ट जाबाय दे लोगोफोर बारा जों गोबाव थानाय जायासैना आरो मोना थांखादों जोङो स' बेनिखाय सर्ट जाबाय भिडिअस एसे मेनेज खालामदो आरो नि मोनसे दङ होमबा स' नेक्स्टआव बडि बरिया बरिया भिडिअ फैगासिनो लोगोफोर अके स' लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानोसै आरोना स' लोगो मोनसे नेक्स्ट भिडिअजों स' दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर हेभ ए गुड डे गाइस माने गुड नाइट जाखाबाय माने बुंबाय आरोना आं बे भिडिअखौ फुङाव एगारगोन नालाय स' बेनिखाय गुड डे होबाय लोगोफोर स' गुड डे गुड नाइट जियानो जाबाय बाय बाय